जोंनि बनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ बरायनानै लाबाय। जोंनि बनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोरगि थियाटार ग्रुप जोङो जथायै दाखालि थांनाय 6 एप्रिलनिफ्राय जोङो हारिमु मावबादाखौ जागायदोंमोन। दा बेबायदिनो जोङो जागायजेननायनिफ्राय दिनैहाय जोङो जोबथा जे सान जों बे जोबथा सान बायदियै जोङो जे हाबाफारिखौ लादों। जोङो सिगांनिफ्राय जागायनायाव जे गथ'फोरखौ जोङो गोबांथार बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना जोबोद गोसो गुदुं जे जोंनि ओनसोलाव जे दावलिगुरि जे दालाइसा आफादनि सिङाव थानाय आरो लोगोसे ओनसोलनि गामिफोरनिफ्राय जे बिथांमोना बाहागो लाफैदों जोबोद बाख्नायथाव जादों। बिथांमोना सिगां स्टार्टिङाव बिथांमोना 70 जन बाहागो लाफैदोंमोन। बेनि उनाव बिथांमोना मोसानो गोसो जानानै बा हारिमुखौ मोजां मोननानै बिथांमोना बारानिफ्राय बारा बांबोबाय थादोंमोन। बे हिसाबै जोङो जोबोद थुलुंगानाय मोनदोंमोन। बेबायदिनो जोङो हारिमु मावबादाखौ जोङो 7 साननि थाखायल' जोङो सानदोंमोन आरो बिथांमोननि जे गोसो जानायखौ नुनानै जोङो बारायनानै जे दिनैहाय जोङो 12 सानसिम लानानै जोङो दिनैहाय फोजोबनाय जादों। दा जोङो गोबांथार फोरोंगिरिफोर लेंहरदों। बिथांमोना जोबोद मोजाङैनो जे फोरोंफैदों। जे जोंनि बड'फा गोजोनथारि सोलायनाय मावथांखिनि जे मोनसे आयदा हिसाबै जोङो जोंनि ओनसोलाव जे हारिमु जे बिथिङाव जोङो जौगासार खालामनो थाखाय जों नाजाबाय थादों। बेबायदिनो जोङो बड'फा गोजोनथारि सोलायनाय मावथांखिनि जे आयदा बायदियै जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो खामानि मावनो थाखाय जोंनि बनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खामानिखौ मावबाय थादों आरो उनावबो जों मावलांबाय थागोन। दा दिनैहाय जे जोंनि क्लसिं सेरेमनियाव जोङो गाहाय आलासि महरै जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानजाथाव आफादगिरि खैफेस दैमारि सारा बाहागो लाफैदों आरो जोङो बिथाङा दिनैहाय जे माखासे आथिखालनि थासारि आरो हारिमु बिथिंनि सोमोन्दै गोबांथार खोथाखौ बुंनानै थांबाय आरो जोङो बनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोरगि थियाटार ग्रुप मोननैजों जोङो सोलोंसाफोरनो सार्टिफिकेट बिलाइदों। जे सार्टिफिकेटनि गेजेरजों गोबांथार सोलोंसाफोरा गोबां खामानिफ्राव बियो खामानि होगोन। बे हिसाबै जोङो भेलु खालामनो थाखाय जोङो सोलोंसाफोरखौ थुलुंगाखांनो थाखाय जोङो सार्टिफिकेट बिलाइनाय जादों। दा बे समाव आङो एसेखिनिखौनो बुंबाय आरो उननि समावबो जोङो आसा खालामदों जे जोंनि ओनसोलनिफ्राय गोबांथार हारिमु बिथिङाव जौगाखांनायनि थाखाय सोलोंसाफ्रा बाहागो लाफैगोन आरो जोंनि ओनसोलनिफ्रायनो मोजां मोजां हारिमुआव गोरों गोरा रोंखा राखा जानानै दावगालांनो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि ओनसोलाव खेला दुला सोलोंथाइ गासिबो बिथिङावनो जोङो दावगालांनायखौ नुहुरदों आरो जोङो उननि समाव हाबाफारि लाबावनो थाखाय जों थांखि लानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों गोबां आयदाफोरनि गेजेराव हारिमु बिथिंखौबो बिश्व दरबाराव सिनायथि होनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो बेनि गेजेरजों दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो दखरायाव बे हारिमु मावबादाखौ बेखौ मोनफ्रोमबो दखरायाव बेखौ हाबाफारिखौ मावफुंबाय थादों। दा बेनि गेजेरजों दिनै जोङो साफ्रोमबो बर' हारिनि गेजेराव थांनानै थानाय सुबुंफ्रानो हारिमुनि माबा नङा माबा मोनसेयाव साफ्रोमबोनो रोंगौथि गोनां हिसाबै जाहाथे जाफुंसार जानो हायो। बे थांखि आरो नोजोरखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै दिनै जिल्ला एबसु दखराफोरखौ खावलायदों आरो बिदिनो मावफुंदों। आं आसा खालामदों दिनै बनगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोरगि थियाटार बिथांमोनहा दिनै 7 स्टार दावलिगुरिनि गेलेग्रा फोथाराव जे हाबाफारिखौ लादों थांनाय 6 एप्रिलनिफ्राय दिनै जोबथा हाबाफारि हिसाबै बिथांमोनहा लादों आरो जाय फरायसाफ्रा दिनै बेवहाय बाहागो लाफैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि बायदियै जाफुंसार होफैनायनि थाखाय साफ्रोमबो फरायसा बिथांमोननिसिम आङो जिल्ला एबसुनि आरो बनगाव दखरा एबसुनि जानानै आङो साबायखरखौ जासिदों आरो फैबाय थानाय समाव दिनै साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे गावनि थांनानै थानायनि मोनसे लामा हिसाबै आरो थांखि हिसाबै बेखौ लानानै थांनो हागोन। आं साफ्रोमबो फरायसा बिथांमोननिसिम आङो मिजिंथिबाय आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि गेजेरजों आरो फैबाय थानाय जे जेनेरेसन बिथांमोनहाबो जाहाथे जोंनि हारिमु बिथिं आरो सोलोंथाइ बिथिं आरो थांनानै थानायनि जों लोगोसेयै जाहाथे जोंनि बुहुमाव जोंनि हारिखौ थांनानै थानायजों लोगोसे सिनायथि होनो हायो। बेखौ आङो साफ्रोमबो फैबाय थानाय फरायसा बिथांमोनखौ आङो खावलायबाय आरो दिनै गुबुन गुबुन हारिनि माखासे हारिमुनि
बिथिं दिनै बिथांमोनहा गावनि हारिनि थांनानै थानायनि थाखाय बिथांमोनहा हाबा मावबाय थादों आरो बेजों लोगोसेयै बर' हारिनि जोंनि बागुरुम्बा माखासे बारदै सिख्ला बा देमसि मोसानाय बैफोरखौ दिनै बिथांमोनहा मिथिया हसियानो जानला मोनला दिनै जे जोंनि बर'फोरनि हारिमुखौ माने एखे भेलुलेस खालामनो नागिरलांबाय थानायखौ जोङो दिनै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बै बिथांमोनखौ जोङो सोंखारिगोन मानोना दिनै जे जोङो बर' हारिया थांनानै थानायजों लोगोसे जोंहा मोनसे ओंथि गोनां जे हारिमु बे हारिमुखौ बिथांमोना भेलुलेस खालामनो नागिरनाया जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' रायजो राजाफोरनि थाखाय बेयो गनायथाव जानो हाया बेनिखायनो बिथांमोनखौ आङो खावलायगोन फैबाय थानाय समाव जाहाथे बिथांमोनहा जि जायाफ्रामानो सिदा सिदिबायै आं बुंनो लुबैदों बिथांमोनहा जेबो बुजियाबालानो बेफोरबादि दिनै हारिमुखौ दिनै जोंनि बर' हारिनि जि गोथार मोनसे हारिमु बेखौ जाहाथे दिन्थिया जों बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि जाना आं बेखिनिखौ खावलायगोन।